কারণে আমি এক বছরতে আমি প্রত্যেকটি কিছু আপনাদের চিন্তা করিব না লাগে এই কাজ লেনদে হোক এই ফরেস্ট লেনদে হোক মই ফরেস্টের মানুষ আমার ফরেস্ট লেনদেটা কেনেকা পাট্টা আমি পোৱা নাই আজি তারিখত পাট্টা নাই কোনবা যদি একটা মানে চোর দোকাইত বুলি কিবা দিয়া মানুহ বুলি ধৰি লৈ যায় তাক যদি জামিনত আনব লগা হয় আমি এই পালিদি আহিব লাগে আমার পাট্টা লেন নহয় তার কারণে কৈছো ফরেস্টৰ মাটিও পাট্টা হ'ব কাছ লেন্ডৰ মাটিও পাট্টা হ'ব পিজিআৰৰ মাটিও পাট্টা হ'ব নীতি কৈ আছে যে এইবাৰৰ বিজ্ঞান এইটো কমিউনেল ৰেকৰ্ড কেনেকৈ ক'ব পাৰে কমিউনেল ৰেকৰ্ড বুলি সাম্প্ৰদায়িক চুক্তি বুলি কেনেকৈ ক'ব পাৰে এজন পাৰ্টীয়ে এনেকুৱা কোৱাটোত মানে সভা নাপায় কেনেকৈ ক'ব লাগে ইয়াৰ শান্তিৰ কাৰণে উন্নতিৰ কাৰণে এইটো নকয় হাজাৰ হাজাৰ ৰাইজৰ পৰা মন্তব্য লামাবতকে নানানি খানাই খায় মিটিং খালাইবনানি থাকায় সমকৌটনায় এডজাস্ট খালাইনো হায়াতে যাবেন নাথায় আমার দেখুন যারা গেছে যে ফসানো লাগিদে যে थारैनो नंगौ इउपिपिएल हानजाया जे जोङो এইবারनि बिसायख'थिनि गेजेरजों बिटिआर एबा बिटिसि हालामाव जों जे सरकार दानो हाबाय बे दिनैनो बे क्लियार जाबाय आरो लोगोसे जोंनाव समस्यायाव जोङो हाजार हाजार रायजो राजानि सापर्टार एबा जोंनाहाय सापर्ट मोननानै जों दिनै गोबां बर्डआव बेंगलनि लामायाव बेबो खाथां आरो स्पष्ट जाबाय रायजो राजा नोंथांमोन थांनाय 17 बोसोराव जोंखौ बिटिआर हाग्रामा निफ्ति दादि जे सरकार बे सरकारा जोंनो गासैबो नांगौ मानिफोरखौ थगायनानै लांजोबनानै जोंखौ सुसिनानै जानानै जोंनि जनसाधारण मानसिफोरखौ बिथांमोना नेवसिदों आरो गासिखौबो हाहाकार खालामनानै दोनदों जोङो मिथिगौ इउपिपिएल दलआ जोङो साधारण मानसिफोरनि थाखाय रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे दल जाय दलआ जोङो रायजो राजाफोरजों थाफानानैनो रायजो राजाफोरनि उन्नतिनि थाखायनो रायजो राजानि नांगौनि थाखायनो बे ओनसोलनि जौगानायनि थाखायनो सारा बिटिसि हालामनि थाखायनो बे ओनसोलाव थानाय विभिन्न जाति गति धर्मावलम्बी मानसिफोरखौ लानानै जोङो खामानि मावनो ओंखारनाय मोनसे दल आरो बे दलआ नोंथांमोननि दल आरो बे दलआ रायजो राजानि दल बेनिखायनो दिनै इउपिपिएल हानजानि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै लैहोर बयबो बेहायनो जगदान जादों जगदान जानायनि मोनसेल' खारन बे खारनानो जाहैबाय এইবার যেটা নাগো পরিবর্তন ইউপিপিএল সরকার পয়নানি ছাত্র হবে লৈহর পয়জন পরিবর্তনের জন্য ইউপিপিএল সরকার তোমার বড় সরকার এইবার এই বিটিআর অঞ্চল আপনাদেরকে নিশ্চয় জানাই যে 17 বছর আমার যেগুলি প্রাপ্য অধিকার আসলে সাধারণ মানুষের যেগুলো প্রাপ্য অধিকার আসলে এইগুলি প্রাপ্য অধিকার ঘরে মহারি বেলায় বিটিআর করে হাগামা নিত্যাধীন সরকারে আমার নটলাট করে পড়েছে তার কারণে সত্য নয় আজি তারা বিভিন্ন জাতি গোষ্ঠী ধর্মাবলম্বী মানববিলাকে ইউপিপিএলৰ নীতি আৰু আদৰ্শক ভাল পাই পেলাই প্ৰত্যেকে ওলাই আহিছে আমালোকৰ কাম কৰিবৰ কাৰণে চৰকাৰ পৰিৱৰ্তন কৰিবৰ কাৰণে এই কাৰণে আমি আজি ক'ব পাৰো জমদাৰ সমষ্টিটো আমি জিকি গৈছো অকল জমদাৰে নহয় ইয়াৰ পৰা আৰম্ভ কৰি আমাৰ 40 सासे खेमदिरा सासे मोजां मानसिफ्रा बे माबोरै दावराव जानानै बुंबाय थानो हायो दावराव जानो नाङा उन्नति जागोन गोजोन जागोन जों मोजां खामानि मावगोन होननो नागारै बिथाङा होनदों दावराव जागोन थारमाने गुबुननि भटखौ आदाय खालामनो नागिरदों गुबुन मानसिफोरनि भटखौ आदाय खालामनो नागिरदों गुबुन मानसिफ्राबो दिनै बिथाङा भट होआ बेनिखायनो जों मानसिखौल' साननानै ला सरकाराबो जिहेतु जोंनि जागासिनो गासिबावबो जों देरहाजोबसिगोन जों सोरनिबा बुरखायनाय सोरनिबा एरिनायाव जोङो थांफानो नाङा मानो जोङो नुदोंमोन बिथांमोना मिटिं खालामनो हाया न' थांनानै थाखा फैसा राननानै होयो 500 होयो 100 होयो 200 होयो नाथाय बे थाखाया गासिबो जोंनि जोबसोमोन माबायदि जोंनि जोङो बोसोरसेयावहाय 18,200 टाका मोनो जब कार्डआव 1500 बोसोराव जोंनि थाखाय जमा खालामनानै जों होबाय 3,09,400 टाका होबाय मोनसे जब कार्डनि नामा दिनै नोंथांमोना सरकारावहाय दिनै देखायदों बुंदों 600 कोटिनिबो बारा जब कार्डनि नामाव बिथांमोना केलेंकारि खालामबाय हिमन्त बिश्व शर्माया बुंदों 1000 कोटि टाकानि हिसाबखौनो हायाखै हाग्रामाया अब्ला जामारदोंना जों होननो नङा दाना सरकारनो हमजानो नागिरदों बेनिखायनो बिथांमोना खारबाबो गनाय नङा बिथांमोना गनाय नङा बिथाङा 10 बोसोर
wai sasun kalanani जों गथ'गायो सुसिनानै जालांनो जोंनि जायगायाव कारेन्ट गैया जोंनि जायगायाव लामा गैया दैमा दैसा बान गैया जोंनि जाम्फैफोर दालां गैया लामाया बायफ्रुनानै दंजोबो जोंखौ खेल खालायाखै न'नि थाखा सौफैयो सेन्ट्रेलनिफ्राय बिनो फैसानि फैयो 20,000 10,000 लायो न'खौबो बानायनानै होआ बेबायदि सासनखौ बेबायदि माने सासननि सासे केन्डिडेटनो जों बोरै भट होनो जों होनो हाया नङा बोरै जों होनो हाया जों पेट्रलनि सुबिदा सरकारियाव जों भट होनानै जोंनि गसाइगाव साब डिभिजनाव जोंनि जमदर श्रीरामपुर गुमा सराइबिल कुसुगाव जों हाजार भटआव जों देरहागोन जोङो साबाखौबो जों भट देरहागोन जोङो नांगौ पार्टिखौ गसाइगाव साब डिभिजनाव 0 खालामगोन थांनाय बारावबो सासेल'खामोन बिथांमोना सासेल'मोन जायखौ जोङो मृत्युंजय होननानै बुङो एबार गसाइगावआवहाय जोङो बिराद गिदिर लाखिखौ लाबोना होफैगोन बिटिएफनि थाखाय आरो बे लाखिखौबो बिसोरो रुजुननानै बेरायबायनांगौ जोङो जेबो गैया रायजो राजाया जेबो होनो हायाखै होननानै बिथाङा बेखौ फोरमायनानै लानांगौ थारैनो बांद्राय बबेबा बेबायदि जामारो गिदिर मानसिफ्रा होनो थाइजौ गोखैखौ सानथामल' फाननो हायो सानथामनि उनाव फानखांनानै बयबो मिथिजोबो बै रोखोमनि थाइजौ गोखै जोङो बहाय जालिया दा बेनिखायनो मानसिफ्रा गोदान दखान नागिरदो जे दखाना मोजां जिनिस फानो जे दखाना माने बेबायदि दखान गोदान नागिरदो बेबा पुराना दखान जाबाय गोदान दखान मोजां दखाना फैगासिनो दङ इउपिपिएलनि दखान इउपिपिएलनि दखानाव नोंथांमोना हाराहास्ति जानांनाय नङा नोंथांमोना हाराहास्ति जानांनाय नङा जेखौ सरकारनि आसुनि लादों जों बेखौनो मोनगोन जोङो बिराद पावार मोनबाय बिटिआर रेकर्डनि उनाव कारेन्टखौबो जोंनो बानायनो हासिगोन सुइस गेटखौबो जोंनो बानायनो हासिगोन जोङो जायगा इन्डास्ट्रि गायसननो हासिगोन पान्जाब हारियानायाव जों थांलायनाय नङा बेवहायनो जों खामानि मोनसिगोन जों गोबां मानसिया रेलवे कस्ट फेक्टरि नुवाखै रेलवे कस्ट फेक्टरिया क'क्राझाराव जासिगोन रेलवे दाबा बानायग्रा जों खारनायखौनो नुयो बानायग्राखौबो जों नुसिगोन जोंनि मानसियानो खामानि मावनो मोनसिगोन मा गाज्रि जाखो बेलाय बिराद मोजां दालाय लकडाउन जादों दाखालि ओंखाम मोनजायैनि खौरां हाहाकार मानसिया हजों खामानि मावदों न'आव सफैयाखै सरकाराबो नायस्लाबनो हायाखै नाथाय जोंनि बे बिटिआर सरकाराव गुबुनाव थांनांनाय नङा जोंनि लाइमोनफोरनि थाखाय 100टा ट्रेनिं स्कुल खालामनाय जागोन ट्रेनिंआवनो सोलोंनानै बिभिन्न लाइनाव जों खामानि मावनो हानांगोन बेनिखायनो होनदों न'खरसेयाव सासेब्लाबो जोंनि मानसिफ्रा संस्थापन मोननांगोन जोङो थांनानै थानांगोन जोंनि न' गैया न' मोननांगोन जि जोम गैया जि मोननांगोन जों जुदि जोंहा रेशन गैयाबा जानायबो मोननांगोन कारन बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआनो होखादों जाखोमाग्राया ओजोंहाय हाग्रामा बाहायनि मोना बिथांमोना जाखोमायो सरकारालाय रायजो राजाफोरनोसो होनांगौ बिथांमोना रयना हासिनिजों हनाय बायदि गावसोरसो हनानै लाङो माबायदि लाजिथावना बाथ्रा बेलाय बेनिखायनो जोंनो सोलायनाय नांगौ आरो बे सोलायनायावनो जों बयबो थांफानांगौ आरो आं दावबायनो नागिरदों जोंनि खाथि खाला आइ आफा बिदा फंबाय जों रावबो मालाय नांलाया सोरबाया 10 बोसोर 5 बोसोर 15 बोसोर जुदि बिटिएफ खालायदोंबा बिथांमोना दिनैनि तारिखआव फै जों रावखौबो हमथानानै दोननो नागिराखै जों बजबनानै लानो नागिरदों नोंथांमोनबो जोंजोंनो फै नोंथांमोननोबो जों सुबिदा होगोन जों नोंथांमोनखौ गालांनो सानाखै नाथाय सोरबाया जुदि बेबायदि सुजुग सुबिदाखौ लानो रोङाबा गाव जुदि थाबोयोबा आरोबाव एबार जुदि इउपिपिएल सरकार जायोबा खमावनो जों 30-35 बोसोर खुंगोन